ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे फ्रि कमेन्ट्स भिडिअआव साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जागोबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेलफोरखौ नायनानै मिथिखाबाय। मानो होननानै बुङोब्ला थांनाय दिनफोराव आङो नोंथांमोननिसिम माखासे गस्पेल मेसेज दिनै आङो लानानै फैदोंमोन। थ' आंखौ अनग्रा बा आंनि भिडिअखौ नायग्रा डियार भिउवार्सफ्रा नायनानै बिथांमोना आंनो माखासे कमेन्ट्सफोर दिनै हरदों आरो गावसोरनि कमेन्ट्सफोरनि सायावहाय भिडिअ लाबो होननानै रिक्वेस्ट खालामनायखाय बिथांमोननि कमेन्टनि गेजेरजों दिनैनि बे मोनसे 3 कमेन्ट्स भिडिअखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय आरोखि। 3 कमेन्ट्स भिडिअ माने मोनथामल' माने कमेन्ट होनायनि भिडिअखौ दिनै आङो लानानै फैदों। बिदिनो माखासे कमेन्ट्सफोर दंबावो भिडिअआ गोलाव जायैखाय आङो गुसुं गुसुं दिनै खालामदों। थ' इसोरा सम होयोब्ला उननि समाव बिथांमोननि कमेन्ट्सखौबो दिनै आङो भिडिअ लाबोगोन बिथांमोननि कुइसनखौबो। थ' अनसायग्रा डियार भिउवार्स आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायनायजोंल' खोथा गैया नायखांनायनि उनाव बा नायनायनि गेजेरजों ना मा मोनसे सोलोंनायखौ सोलोंनो हागोन बा खोनाफेरैखौ खोनानो मोनगोन मिथिफेरैखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबावदों आरोखि। आरो दिनै बेल' नंबावा आङो जे कमेन्ट भिडिअनि जे एन्सार जे रिप्लाइफोरखौ लानानै फैदों बियो जाहैबाय नट माय अन वर्ड्स आंनि गावनि सोदोब बाथ्रा बियो नङा मा आङो गोथार बाइबेलनि रावफोरजोंसो बा गोथार बाइबेला बेनि सायाव मा बुंदों बा गोथार बाइबेला बेनि सायाव मा फोरोंदों जोंखौ बिनि दुवारैसो बिथांमोननि कमेन्टनि जे रिप्लाइ एन्सार बा फिननायखौ आं दिनै लाबोगोन आरोखि। बेनिखायनो मिजिंथिदों नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे मोनसे कमेन्ट भिडिअआ बोर आरो आशीर्बादखौ लाबोगोन आरो नायग्रा साफ्रोमबो माबा मोनसे जिउआव सोलोंनायखौ सोलोंनो मोनगोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरदों आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो दिनैनि कमेन्ट भिडिअखौ जोङो सुरु खालामदिनि। थ' बे समावहाय बिथां कमेन्टारफोरखौहाय नोंथांमोननो साफा साफा आङो सिनायथि होगोन आरो बिथांमोननि कमेन्टजों लोगोसे बिथांमोननि एन्सारखौबो आङो लाबोनो सानदों। थ' आङो गिबियावनो आङो वेलकाम खालामनो सानदों जाय कमेन्टार बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय। थ' नाम्बार 1आवहाय आङो लादों लिरनानै आङो लानाय जाबाय महेन्द्र मुसाहारि ना महेन्द्र मुसाहारिया बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों आरो बेजों लोगोसे बिथां महेन्द्र बसुमतारिखौ आङो वेलकाम खालामदों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आरो बिथांखौ हाजासे थेंक इउखौ आङो जासियो आंनिफ्राय। थ' बे समावहाय जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दं नोंथांमोननो आङो सिनायथि होखाबाय आरो बिथाङा मा कमेन्ट लिरदों आं फरायनानै खोनासंहोनोसै आरोखि। बे समाव नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। मा होननानै बुंदों गिबियाव इसोर आफाखौ हामबाय होयो आंनि कमेन्टआ बिसेस मोनसे बिसयखौ लानानै हरनाय जाबाय। ब्रादार अन्नानै जायफ्रा हाबा जाखानाय हिन्जाव एबा बिदि जायफ्रा गावनि फिसायखौ मान होआ मोखां नुब्लानो लाजि फोनांग्रा नासयग्रा बे हिन्जावफोरनि बिसयखौ भिडिअ खालामदो गोजोन्थों। बिथाङा आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट लिरनानै हरदों। थ' आसा खालामो नोंथांमोनाथ' बिथां महेन्द्र मुसाहारिनि कमेन्टखौ खोब रोखायैनो खोनाबाय। थ' बिथांनि जे कमेन्ट बिराद मोनसे गिदिरथार आरोखि। आं दा बे बाथ्राखौ बिथांनि कमेन्टखौहाय आङो गोथार बाइबेलनि गेजेरजोंसो आङो दिनै रिप्लाइखौ होनो सानदों। थ' बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनाबो आंनो कमेन्टनि गेजेरजों मिथिहोगोन होननानै गिबियावनो आङो बुंहरग्रोखाबाय बा आंनो माबा मोनसे फोरोंनायखौबो आंनो बुंहरगोन होननानै आङो रिक्वेस्ट खालामबाय थाबावबाय आरोखि। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थारैनो बियो नंगौ गोबांथार समावनो ना बिसि फिसायनि गेजेराव गोबांथार समाव रागा जोंलायनाय दुखु मोनलायनाया रायजो जानायावहाय बियो फैयो आरो साफ्रोम
मानसिफ्रानो दिनै बे गथना बे समयसाखौ मिथिखागौ ना सेंग्रा सिख्ला समाव सना होनलायलायनानै आंनि जिउनि होनलायलायनानै मोजां मोनलायखांनायनि उनाव हाबा जाखांनायनि उनावबाबो ना मा जायो हाबा जाखांनायनि उनाव बिराद मोनसे ना दुखु मोनलायनाय रागा जोंलायनाय बायदि बायदिया दिनै फैयो आरोखि ना जायखौ संख्रिनि बानलुनि मानिबा होननानै बुङो थाखा फैसानि गथ' गथाय खांनायाव बायदि रोखोम माब्लाबा ना न'खराव बेफोरबायदिनो असान्थि थासारि जानो लोंनो मोजां होनो हायै गाननो जोमनो मोजां होनो हायै ना थाखा फैसा खामायनो रोङै बायदि बायदि आरोखि समयसाखौ लानानै नंगौ आरोखि बे न'खराव समयसा फैखायो आरो बेखौ लानानै बिसियानो जाथों फिसायानो जाथों लाजि फोनांग्रा रागा जोंग्रा जोंनि गेजेराव बे फैयो आरोखि बिसि फिसायनि गेजेराव नाथाय बिथां महेन्द्र मुसाहारिया बिथाङा बेबायदि मोनसे पइन्ट खालामदों मा होननानै बुंदों बिदि जायफ्रा गावनि फिसायखौ मान होआ मोखां नुब्लानो लाजि फोनांग्रा नासयग्रा बे हिनजावफोरनि बिसयखौ भिडिअ खालामदो होननानैसो बुंदों आरोखि माने जाय हिनजावफ्रा गावनि फिसायफोरखौ मान होनो रोङा जाय हिनजावफ्रा गावनि फिसायफोरखौहाय ना बायदि बुंला नोंथांमोना दुखु मोननो नाङा आरो दिनै बेफोरबायदि कमेन्ट बादि गावनि फिसायखौ लाजि फोनांग्रा रागा जोंग्रा दङब्ला जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों दिनै बेखौसो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बे कमेन्टनि गेजेरजों आङो रिप्लाइ होनो सानदों आरोखि थ' अब्ला फै जोङो नायनि what does Bible say upon this reason बे जाहोननि सायाव बाइबेला मा बुंदों अब्ला आङो बे समाव फरायनानै आं खोनासंहोनोसै अब्ला खोनासंबानो जाबाय बेयो मोनसे बिराद बिग मेटार दे बे मोनसे हाजबेन्ड एन्ड वाइफनि गेजेराव बिटुइन हाजबेन्ड एन्ड वाइफ ना बिराद मोनसे बिग मेटार बिराद गिदिर समयसा बियो आरो बे समयसाखौ फोजोबनानै लानो रोङाबानो बे समयसाया देरलाङोबानो बिसि फिसाय नागारलायनाय गावस्रालायनाया माब्लाबा समाव फैयो आरो न'खर संसार जानायाव बिराद असान्थि जिउ खांनायाव गथ' गथायखौ लानायाव ना बे जिनिसा फैयो आरोखि ख्रिस्टियान जाब्लाबो अब्ला फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन एफिसियान्स 5 बालाबनि 33 सिरि एफिसियारि 5 नि 33 सिरि ना आं फरायनानै खोनासंनि मा बुंदों नाथाय नोंसोरनियावबो बे गोरोबो साफ्रोमबो बिसाया गावनि बिहिखौ गावखौ बादि अननो नांगौ आरो साफ्रोमबो बिहिया गाव गावनि बिसायखौ मान होथारनांगौ थ' आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारै खोनाबाय ना गोथार बाइबेला बेनि सायाव ओरैबायदि बुंदों साफ्रोमबो फिसायफ्रा गावनि हिनजावखौ गावनि बिसिखौ गावखौ बादि अननो नांगौनो ओमफ्राय गाहाय सिरियाव बुंदों मा होननानै बुंदों साफ्रोमबो बिहिया माने बिसिफ्रा गाव गावनि फिसायखौ मान होथारनो नांगौनो मान होथारनांगौ होननानै बुंदों आरोखि बाइबेलाव थ' मोनसे आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय जायफ्रा बेफोरबायदि कमेन्टनि बादि गावनि फिसायखौ दुखु मोनग्रा गावनि बिसिखौ रागा जोंग्रा बेफोरबायदि दङब्ला गोथार बाइबेला दिनै नोंथांखौ बा आंखौ जोंखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा साफ्रोमबो फिसायफ्रा गावनि बिसिखौ गावखौ बादि अननो नांगौ ओमफ्राय साफ्रोमबो बिसिफ्रा फिसाय थानाय मानसिफ्रा हिनजावफ्रा गाव गावनि फिसायखौ मान होथारनो नांगौ मान होथारनांगौ जुदि बेखौबो जुदि खालामनो रोङाब्ला बे बाइबेलनि बाथ्राखौ जुदि बिसि जानानै फिसाय जानानै जों जुदि मावनो फालिनो रोङाखैब्ला इसोरनि बोरनिफ्राय गोजानाव जों थागोन आरोखि बेनिखायनो इसोरनि बोरखौ नांगौब्ला न'खराव गोजोननाय सान्तिखौ लुबैदोंब्ला गोजोननायखौ लुबैदोंब्ला न'खरखौ सनानि न'खर जुदि दालांनो लुबैदोंब्ला साफ्रोमबो फिसायफ्रा गाव गावनि बिसिखौ गावखौ बादि अननांगोन साफ्रोमबो बिसिफ्रा गाव गावनि फिसायखौ मान होथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो जोंनि न'खराव गोजोननाय सान्ति बे जिनिसा सफैगोन आरो जोङो रंजा खुसिजों इसोरनियाव जों दिनै थांनानै थागोन आरोखि आरो खोनासंबावदो आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेनि सायाव बाइबेला मा बुंबावदों बेखौ मोननो हागोन 1 Corinthians chapter 3 verses 3 and 4 1 करिन्थ 7 बालाबनि 3 आरो 4 सिरियाव बेबायदि बुंबावदों आरोखि ना मा होननानै बुंदों बिसायनि मोननांगौखौ बिहिया आरो
बिहिनि मोननांगौखौ बिसाया होथोंनो मोनथिबायना मा होननानै बुंदों बिसायनि थारमाने फिसायनि मोननांगौखौ बिसिया होनो नांगौनो आरो बिसिनि मोननांगौखौबो फिसाया होनो नांगौनो बेयाव बिराद गिदिर गिदिर गोथौ गोथौ बाथ्राफोर हाबनानै दं आरोखि आङो बेखौ गोथौ एक्सप्लेन खालामब्ला भिडिअआ गोलाव जायो दा बेखौनो खोनासंनानै बा बुजिबानो जाबाय आरोखि जे बिसिया बा फिसाया बिसिनि सायाव मोननांगौ जेबायदि एखतियार बेखौ होनो नांगौनो आरो बिसियाबो फिसाया जेबायदिखौ मोननांगौ ना बिसिबो फिसायबो बेनि सायाव बेहा अधिकार दङ बेनि सायाव बेहा अधिकार दङ बेबायदि मोननांगौखौ होलायलायनो नांगौनो आरोखि गोबांथारनि बेलायाव बायदि बायदियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय 4 सिरियाव लिरदों बिहिया गावनि मोदोमनि सायाव बिगोमा नङा बेनि सायासो होननानै बुंबावदों नाय हिनजावफ्रा आरोखि ना माने बिहिया गावनि मोदोमनि सायाव बिगोमा नङानो हिनजावफ्रा फिसाय थानाय हिनजावफ्रा गावनि मोदोमनि सायाव बे बिगोमा नङानो बेनि फिसायासो बे हिनजावनि मोदोमनि बिगोमा मोनथिबाय दे बिगोमा आरो बे बाथ्रायाव बिराद गोथौ बाथ्राफोर दिनै हाबनानै दङ बिराद बेवहाय ओंथि गोनां गोबांथार पइन्टस बाथ्राफोर दिनै बेयाव दं आरोखि थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बिहिया मा रोखोम जानो नांगौ फिसाया मा रोखोम जानो नांगौ आरो बिहिफ्रा स्पेसियेलि मा रोखोम जानो नांगौ गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै आङो मिजिंथिहरदों आरो लाजि फोनांग्राफ्रा दिनैनिफ्राय लाजि फोनांनाय नंला बा रागा जोंलायनाय नंला सोरबा जुदि बिहि फिसायनि गेजेराव रागा जोंलायनाय दङब्ला आं बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबाय आरोखि अब्लासो इसोरनिफ्रायबो बोर आरो जोंनि न'खराव गोजोननाय सान्थि बेया सफैगोन आरोखि दाना 2 नाम्बार पइन्ट 2 नाम्बार कमेन्टआव जों फैनि नाम्बार 2 कमेन्टआवहाय थ' नाम्बार 2 कमेन्टआव लिरदों हरदों जाकब स्वर्गयारि बिथां जाकब स्वर्गयारिखौबो आरोबाव दिनैनि बे मोनसे भिडिअआव कमेन्ट्रि भिडिअआव वेलकाम खालामनानै लानाय जाबावबाय थ' बिथां जाकब स्वर्गयारिखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा अननानै जोबजासे नायलांगोन होननानै मिजिंथिहरदों आरोखि थ' बिथाङा मा कमेन्ट हरदों आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनोसै बिथाङा ओरैबायदि कमेन्ट हरदों अननानै मोनसे भिडिअ शेयार खालामदो जे बेनि मोजांसिन फिननाया माब्रै जागोन जे इसोर दंमारोब्ला जेबो दाय गैयै मानसिखौ बुथारनायखौ मानो बासाया एबा हमथाया बिथाङा जानांगौ गोबांथार बेनि सायावहाय मोनसे गोथौ मोनदांनो लुबैदों आरो जानांगौ बिथाङा बेनि सायाव दुखुबो भुगिनांदों जानांगौ ओंखायनो बिथाङा बे कमेन्टखौ आंनो हरदों आरोखि माबा मोनसे जाहोननि थाखाय जानांगौ बिथाङा बे कमेन्टखौ हरदों थ' बिथां जाकब स्वर्गयारिखौ आं बेखौनो खावलायबाय इसोरा दङ ना बुहुमनि साफ्रोमबो बयबो मिथिगौ बे इसोरा दिनै दङ आरो इसोरजों अनजानाय हामजाजानायखौ लुबैदोंब्ला बे इसोरजों सुबुं हारिया हामजानाय मोजां मोनजानायखौ लुबैदोंब्ला जोङो इसोरनि हुदा इसोरनि नेम निथिखौ जोङो मानिग्रोथारनो आरो बे इसोरजों जोङो मोजां मोनजानो बा हामजाजानो जोङो नांथारग्रोगोन आरोखि बेनि उनावसो बे इसोरा जोंखौ जों थैनांगौनिफ्रायबो जोंखौ सोरबा बुथारनो फैदोंब्लाबो बे इसोरा दिनै जोंखौ बासायगोन आरोखि बासायगोन आरो दिनैबो बासायगासिनो दङ मिथिबायना बासायगासिनो दङ बाइबेलावहाय सासे मानसि आं खोन्थानि एगजाम्पल दानियेलखौथ' बयबो मिथिगौ बाइबेलावहाय बेबायदि मोनसे घटना जादों सिगांनि समावहाय बे दानियेल नाबिया सासे इसोरनि बिराद गिदिर मानसिमोन बा इसोरजों हामजाजानाय सासे नाबि बा मानसिमोन आरोखि दा सानसेखालि बिथांखौ ना राजाया बिराद गिदिर दुखु मोननानै बिथांखौ सिंहनि गग्रायाव गारसनदों मिथिबायना बे राजाहा सिंहफोर फिसिनानै दोननाय दंमोन गाज्रि मानसिफोरखौ सिंहनोसो बिथाङा जाहोयोमोन राजाया बै समाव अब्ला बे समावहाय राजाया बे दानियेल नाबिखौ दुखु मोननायखाय बा गावनि एगेन्स्ट बायदि खामानि मावदों बेबायदि मोननायखाय मा खालामासै गावनि सन्थ्रिफोरखौ बिथोन होबाय हुकुम होबाय जे बे दानियेलखौ खाख्रब खुख्रब सिंहनि गग्रायाव गारसनदो अब्ला थोननाय बायदि सान्थ्रिफ्राबो दानियेलखौ सिंहनि गग्रायाव गारसनहरबाय आरोखि
अब्ला दानियेलखौ सिंहनि गग्रायाव गारसनहरासै जेन' दानियेला सिंहजों जाजायो। अब्ला बे समावहाय दानियेलाथ' बोलो गैया, सिंहनि गग्रायाव थांनांबाय बिथाङा, गारसन जाबाय। अब्ला बे समावहाय दानियेला बे इसोरनाव आरज खालामदों आरोखि। अब्ला जेब्लानाखि बे दानियेला इसोरनाव आरज खालामो अब्ला सिंहफ्रा बिथांनि सायाव खुनु गाज्रि खामानि मावाखै। मा सिंहफ्रा जेरै दं एरैसो गावबागाव जायगायाव थादों आरोखि। That means सिंहआ जायाखिसै दानियेलखौ। नायदो इसोरा बेबायदि बासायो आरोखि ना, इसोरा बेबायदि बासायो जायखौ गाव हामजायो बा जाय सुबुङा बे इसोरजों बे बुहुमाव थांनानै थानायाव हामजानाय, मोजां मोनजानाय बा इसोरनि हुदा बायदि ना मावग्रा मानसिखौ इसोरा माब्लाबाबो जानला मोनला बुथारनो होआ आरोखि, बुथारनो होआ। नोंगौ बुहुमाव जोंहा दिनै गावजों गाव बुथारलायनाय सिथारलायनाय दिनै दङ, दाय गैयैखौबो दिनै बुथारो, बेफोरबायदि आरोखि। नाथाय इसोरजों जोङो हामजाग्रोनो, इसोरजों मोजां मोनजाग्रोनो जों नांथारगोन आरोखि। अब्ला इसोरा जोंखौ दिनैसिम दाबो दिनैबो दिनै जोंखौ बासायो, मिथिबायना? बेफोरबायदि आरोखि। आसा खालामो बिथां जाकब स्वर्गियारिया गावनि कमेन्टनि सायाव जे इसोरजों हामजायोब्ला, इसोरा मोजां मोनोब्ला बे बुथारग्रा बा बुथारनो फैनाय मानसिफोरनिफ्राय बासायो होननानै मिथिबाय होननानै मिजिंथिहरदों आरोखि। थ' अब्ला बे समावहाय जोबनायाव थामथि कमेन्टआव जों फैनि, 3 नाम्बार पइन्ट बा 3 नाम्बार कमेन्टआव जोङो फैनि। थ' बेहाय आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै। बेवहाय सोमखोर ब्लग, बिथां सोमखोर ब्लगखौ वान्स अगेन आरोबाव बे भिडिअआव वेलकाम खालामनाय जाबाय। आरो बिथां सोमखोर ब्लगआ आंनि भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो मिजिंथिहरदों आरोखि। थ' अनजाग्रा सोमखोर ब्लग, नोंथांनि कमेन्टखौ आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दङ आं बे समाव फरायनानै खोनासंनो आखायाव लाबावबाय। थ' बिथाङा बेबायदि आंनो मोनसे कमेन्ट हरदों, ओरैबायदि लिरदों, आं बाथौ धोरोमनिब्लाबो नोंथांनि भिडिअखौ नायबाय थायो ब्रादार। आंनि मोनसे कुइसन, प्लिज रिप्लाइ मी। जों संसाराव गुबुनखौ नंखाय खोथा बुंनानै रायखोमायोब्ला बिनि फिननाया मा जागोन? प्लिज मा भिडिअ खालामना रिप्लाइ हो होननानै बिथां सोमखोर ब्लगआ आंनो बे कमेन्टखौ हरदों आरोखि। थ' बिथाङा बुंदों, आङो बांसिन समावनो That means आङो जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियानखाय गोथार बाइबेलनि राव बाथ्राफोरसो दिनै आङो शेयार खालामो आंनि भिउवार्स बा साबस्क्राइबार्सफोरजोंहाय। थ' बिथाङाबो ख्रिस्टियान नङाब्लाबो बिथाङा आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननानै बुंदों। थ' बिथांखौ बिराद थेंक इउ जासिदों आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय, आरो बिराद थेंक इउ आरोखि आंनि गोसोनिफ्राय। थ' मानो होननानै बुङोब्ला ख्रिस्टियानखाय आङो ख्रिस्टियाननि भिडिअल' लानानै फैयो, गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौल' शेयार खालामनाय जायो, रावखौबो मोनसे गाज्रि खोथाफोरजों आङो बिदि भिडिअ खालामनाय जाफेरखाया। थ' अब्लाबो बिथाङा आंनि भिडिअखौ नायदों आरोखि मोनथिनांगौनि थाखाय। नंगौ जोङो नलेजखौ जोङो बुथुमनानै लानोबा मोनफ्रोमनिफ्रायबो जोङो बुथुमनानै खोनासंनानै लानो नांगौ। एग्जाम्पल हिसाबै बेरेखौ हमदो ना, बेरे बिदै खालामग्राफोरखौ हमदो। जे बेरेया बिदै बानायग्रा, बे बेरेफ्रा मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै बिदै सोबनानै लानानै फैयो ना, मोजाङावबो थाङो, गाज्रियावबो थाङो, बिबारावबो थाङो, खि हासुदै ना, मोनफ्रोमावबो थांनानै बिथांमोना रसखौ सोबना लाना फैयो आरो गावसिनि बिदैयाव बिदै खालामफैयो। ओमफ्राय बे बिदैया बेरे मोदै जानानै जानाय ओरैबायदि गोथाव जायो। आरो माब्लाबा बे बेरे बिदैखौ मोदोमनि बेमारफोरनि थाखायबो गोनांथि जानानै फैयो। नायदो बेफोरबायदि जायो आरोखि ना, ओंखायनो मोनफ्रोमनिफ्रायबो जोङो नलेजखौ लानो नांगौ आरोखि। थ' थेंक इउ बे समाव सोमखोर ब्लगनि कमेन्टनि थाखाय, आरो बिथां सोमखोर ब्लगखौ हाजासे हामबाय होननाय जासिग्रोबाय। दा बिथाङा मोनसे गोथौ मोनदांनानै आंनो बेखौनो बुंदों, जों संसाराव गुबुनखौ नंखाय खोथा बुंनानै रायखोमायोब्ला बिनि फिननाया मा जागोन? प्लिज भिडिअ खालामना रिप्लाइ हो। दहाय आं एसे गिबियावनो होनबाय जे बिथांमोननि जे कमेन्टफोरखौ आंनि गावनि असे बाथ्रा बा एन्सारफोरजों आं एन्सार होनाय नङा होननानै बिथांमोननि कमेन्टखौ आङो दहाय गिबियावनो होनखाबाय। थ' बिथांनि जे कमेन्ट, बे बिथांनि कमेन्टखौबो
सोमखोर ब्लकनि जे कमेन्ट बे कमेन्टखौबो आङो जोंनि गोथार बाइबेलनि बाथ्राजोंसो आङो फिननाय बा रिप्लाइ बा एन्सारखौ दिनै होनो लादों। तो बे समावहाय what does Bible say like see dear friends जोङो नायनि बाइबेला मा बुंबावदों आरोबाव बे बिथांनि जे कमेन्ट हरदों जे संसाराव थांनानै थानायाव गुबुननि सायाव नंखाय खोथा बुंनानै रायखोमाग्रा ना नंखाय बुंग्रा गुबुननि सायाव नंखाय बुंग्रा गुबुनखौ रायखोमाग्रा गाज्रि गाज्रि बुंग्रा बेफोरनि सायाव मा जागोन बा बिनि फिननाया मा जागोन गुबुननि सायाव गाज्रि बुंग्राफोरनि फिननायफ्रा बा इसोरा मा होगोन खालामगोन बेखौ बिथाङा बेखौ मिथिनो लुबैदों आरोखि। तो आं फरायनानै खोनासंनि गोथार बाइबेला मा बुंदों। तो बेखौ मोननो हागोन गितफोरनि 5 बालाबनि 6 सिरि Psalms chapter 5 verse 6 बेयाव बेबायदि लिरदों आरोखि ना नोङो नंखाय बुंग्राफोरखौ खोमोरगोन होननानै बुंदों। फोरबुआ मानसि सिथारग्रा आरो सोलायग्राफोरखौ बिमायनो मुगैयो होनदों। बे इसोरा मोनथिबाय दा नंखाय बुंग्रा गुबुननि सायाव रायखोमाग्राखौ मा खालामगोननो फोजोबगोननो खोमोरगोन होननानै बुंदों। दिनैसो नोंखौ नंखाय बा नोंनि सायाव रायखोमानो हागौ गाबोन समफोर बिथाङा माब्लाबाबो नोंनि सायाव नंखाय खोथा बुंनो हानाय नङा आरो रायखोमानोबो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बे इसोरा खोमोरगोन होननानै बुंदों। जायहा सैथो मोजां सोलिग्रा बेनि सायाव गाज्रि खोथा बुंनानै रायखोमाग्रा बेबायदि मानसिखौ इसोरा खोमोरगोन होनदों। मा फोजोबनोबो हाबावगौ इसोरा बेबायदि बोलोग्रा इसोर बेनि आखायावसो जोंनि थांनानै थानाय जिउफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौना नङा जों दिनै साफ्रोमबो बेखौ मिथिगौ। आरो मा होनदों फोरबुआ मानसि सिथारग्रा ओमफ्राय सोलायग्राफोरखौ बिराद मुगैयोनो बिमायनो मुगैयो। सोलायग्रा माने थगायग्राफोर मानसि सिथारग्रा ओमफ्राय थगायग्राफोरखौ बे इसोरा बिराद मुगैयो होननानै बुंदों आरोखि जोंनि गोथार बाइबेलाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा नंखाय बुंग्राफोरखौ बे इसोरा खोमोरगोन। दिनै बेनि फिननाया दिनै बेनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि मा होननानै बुंबावदों बोसोन बिजाब 13 बालाबनि 5 सिरि Proverbs chapter 13 verse 5 आव बाइबेलाव बेबायदि बुंबावदों इसोरा दै गियानि मानसिफ्रा थगायनायखौ मुगैयो दुष्ट मानसिफोरनि बाथ्राया लाजिनांनाय आरो अपमानल' होननानै बुंदों। जायहा गियानि मानसिफोर थगायनायखौ मुगैयो आरो बे गियानि मानसिफ्रा गुबुननि सायाव नंखाय खोथा बुंखाया आरो गुबुनखौ माब्लाबाबो रायखोमाखाया। जाय मानसिया गियानि अगियानि मानसिफ्रासो गुबुनखौ रायखोमायो नंखाय बुङो गाज्रि गाज्रि रायलायो गुबुननि सायाव मिथिबायना। ओमफ्राय बेबायदि अगियाननि मानसिफ्रा बेबायदि दुष्ट मानसिफ्रा बिथांमोननि बाथ्राया मा लाजिनांनाय आरो अपमानल' लाबोयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे दिनैनि 3 कमेन्ट्स भिडिअनि गेजेरजों खोब गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय आरो जाय बिथां कमेन्टारफ्रा आंनि भिडिअखौ नायदों नायनानै गोजोनबाय आरो मिथिबाय होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय। थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर भिडिअबो इनायनो गोलाव जाबाय। थ' आसा खालामो जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ बेजों लोगोसे बे भिउवार्स साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होननाय जासिदों आरो बे 3 कमेन्ट्सनि भिडिअनि गेजेरजों बा 3 कमेन्ट्सनि गेजेरजों गासैखौबो मिथिबाय बुजिबाय आरो मानसि हिसाबै थांनानै थानायावहाय दिनैनिफ्राय गाहामथारै जिउ खांगोन। बिसि फिसायनि गेजेराव गुबुनखौ रायखोमानायनि गेजेराव बा इसोरा दाय गैयै मानसिखौ बुथारब्ला हमथायोना हमथाया बेखौबो गासैखौबो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि 3 कमेन्ट्स गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला बेखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लानो थाखाय जोबनायाव गुरै खावलायबाय। थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायग्रा साफ्रोमनि सायाव बोर आरो आशीर्बादखौ लाबोनानै होफैथोंसै। गोजोन्थों खुलुमबाय।